माने गाज्रि रोखोमनि बेबहार खालामनांगौ सैमाफोरखौ जेरै हाबोबा अन्थाइ खुबैहरो थिग बे रोखोमनि बिथांखौ बे देबोरगावनि रायजो राजा लोगोफोर खुलुमबाय बयखौबो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव फिन खेबसेबाव बरायनाय जाबाय लोगोसे नोंथांमोना चेनेलखौ नांबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लायानो जाबाय हायोब्ला बेल आइकनखौ थुना लाबानो जाबाय जाहाथे आंनि गोदान गोदान भिडिअ नोंथां सुयो स' लोगोफोर दिनै सावरायगोन जोंनि बिटिसिनि मानगोनां राकेश ब्रह्म सारनि सायाव सावरायगोन लोगोफोर बिनि सिगां नैबे फिसा क्लिपखौ नायलां लोगोफोर बिनि सायाव आं बिनि बागै बुंनो देबोरगावखौ एकदम माने जुमुदै गारलाथारनानै दोनबाय सिदला जोबथारबाय मुगैथारबाय बेनिखायनो बिथांखौ जेरावखि जाया देबोरगावनि गुबुन मोनसेबो गामियाव बिथांखौ हाबनो होनाङा माने गाज्रि रोखोमनि बेबहार खालामनांगौ सैमाफोरखौ जेरै हाबोबा अन्थाइ खुबैहरो थिग बे रोखोमनि बिथांखौ बे देबोरगावनि रायजो राजा स' लोगोफोर नैबे भिडिअ क्लिपखौ नायनानै नोंथांमोना बुजिबाय जानांगौ थारमाने बिथां राकेश ब्रह्म सारा हाग्रामा महिलारिखौ देबोरगाव समस्थियाव जेबो खामानि मावनो हायाखै बेनिखायनो बिथांखौ जेराव नुयो बेयावनो गाज्रि बेबहार रोखोमै खालामनांगौ जेरै सैमाफोरबायदि खालामनांगौ बेफोरबायदि होननानै बिथाङा गोबां सोंखारिबाय दा राजखान्थियाव सोंखारलायनाया बयहाबो जायो बयहाबो जाखायो नाथाय बेफोरबायदि ओंथि गैयै सोंखारलायबाथाय जों रायजो राजाया एसे बोरैबा मोनो दुखु मोनो आरो बेनिखायनो बेफोरबायदि सैमा बा जिब जुनारजों रुजुलायनानै सोंखारियालासे मोनसे मोजां सोदोबजों नाथाय सोंखारलायबाथाय जोङो माने मोजां मोनो मानोना बेफोरबायदि सैमा जिब जुनारजों रुजुलायनानै नांलायनाया जों साधारन मानसिफोरनि थाखाय जानो हागौ नाथाय नोंथांमोन बायदि सासे गेदेर दैदेनगिरि बा लिडारफोरनि थाखाय बेफोरबायदि सोंखारलायनाया जाथावना नङा बेनिखायनो आं आसा खालामो बेफोरबायदि जिब जुनार बा सैमा अमा बा मिनिंलेस सोदोबजों सोंखारलायनायखौ बन्द' खालामनांगौ हाग्रामा महिलारिया जेबो खामानि मावनो हायाखै स' नोंथांमोना मावलायदोब्रा फालासे नोंथांमोननि सम फैलायबायना नोंथांमोना मोजां खामानि मावलांदो होमबाथ' बयबो सापर्ट खालामगोन उननि समाव नोंथांमोना आरो देरहाबावनायनि चान्स थागोन बेनिखायनो नोंथांमोना मोजां खामानि मावलांबाय था स' लोगोफोर दिनैनि भिडिअ बेखिनियानोसै भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट शेयार खालाम लोगोसे आङो भिडिअ माबाफोर गोरोन्थि बुंफ्लांदोंबा स' बर'नि सासे फिसा इउटिउबार होननानै नोंथांमोना निमाहा होदो लोगोसे उननि भिडिअ लोगो मोनफिनगोन लोगोफोर बाय बाय